आच्छा नोंथां 22 नं कख्लाबारि समस्तियाव उदां बिजाथि हिसाबै फैला बरगयारि नोंथाङा दिनै गेलेनो होननानै बुंदों बेवहाय नोंथाङा जोंनि खौरांनि गेजेरजों मा फोरमायगोन? गिबियावनो जोंनि 22 नं कख्लाबारि समस्तिनि गासै रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ बावहरबाय। मानोना जोंनि बे समस्तिनि गासै रायजो राजा लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोननि नारसिननायावनो दिनै आङो उदां बिजाथि महरै गसंनो नागिरदों। दिनैनि दिनाव रायजोआ माने अल्टारनेटिभ नागिरदों, बिकल्प नागिरदों। बिथांमोना जाय केन्डिडेटआ बे जोंनि हालामनि अलराउन्ड डेभेलपमेन्टनि खोथाखौ सिन्था खालामनो हागोन, जाय जोंनि रायजो राजानि खोथाखौ बुजिनो हागोन, बेबायदि केन्डिडेट नागिरनानै बिथांमोना दिनै आंखौ खावलायदों। बिथांमोना आंनि सायाव मोनसे फोथायनाय लाखिदों जे बिथाङा जोंनि नैबे ओनसोलखौ अलराउन्ड डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावनो हानायनि मोनसे गोहो दं। बेखौ फोथायनानै दिनै बिथांमोना आंखौ केन्डिडेट महरै फसंदों। आरो बिनि अनगायैबो बिथांमोना आंनो मोनसे बिराद गिदिर बिबान होदों। बे बिबाना जाहैबाय बे जोंनि समाजनि रायजो राजानि अनगायैबो बे बर' जाथिखौ बासायनांगौनि मोनसे बिबान होदों। मानोना दिनैनि दिनाव जोंनि नैबे कख्लाबारि समस्तियाव जिहेतु रावबो केन्डिडेटखौनो बिथांमोना साबजानाय मोनाखै। बेबायदि साबजानाय मोनियाव गोबाङानो थारमाने दिनै न'निफ्राय ओंखारबोनानै भट होनो बानायखौ फोरमायदों। दा बेबायदि जायोब्ला जोंनि नैबे समस्तियाव जिहेतु बर'निफ्राय दा हिराचरनिया बिथाङा सासेल' केन्डिडेट दिखांनो नागिरदों। बे बेलायाव बिथांजों जुजिनो हानाया गोब्राब जागोन होननानै बिथांमोना आंखौ गले गले खावलायदों, जाहाथे बिथांमोना अल्टारनेटिभ महरै आंनो भट होनो हानायनि मोनसे गोहो मोनो। बेखौ बिथांमोना खावलायनायनि थाखाय आं दिनै बेयाव उदां बिजाथि महरै गसंनो ओंखारदों। आरो आंहा आंनि सायाव फोथायनाय दं आरो रायजो राजाफ्राबो फोथायनाय दं जे आङो बे समस्तिनिफ्राय उदां बिजाथि महरै देरहासार जानो हागोन। आरो आं बेखौबो बुंखागोन, जिहेतु आं उदां बिजाथि, बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि स्वार्थआव आङो जाय हान्जाया सरकार दागोन बे हान्जाजों थांनो थाखाय आङो थियारि। डेम'क्रेसियावथ' बयबो गसंखागोन आरो बे गणतन्त्रनि मोन्थायखौ लानानैनो आंबो दिनै उदां बिजाथि महरै गसंदों। आं दहायनो बुंखादों जे जोंनि दिनै इउपिपिएलआ दासिम फोसावथ'वाखै, नाथाय जों बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जायखौ केन्डिडेट जागोन बेखौ खोनानानै मोनखाबाय थादों। दा बेखायनो आं दहाय बुंदों जे मोननैबो हान्जानि केन्डिडेटखौ बिथांमोना साबजानाय मोनाखै, ओंखायनो बिथांमोना अल्टारनेटिभ नागिरदों। अल्टारनेटिभ महरै बिथांमोना आंखौ फसंदों। बिथांमोना दिनै बयनोबो आंनो भट होनो थाखाय थियारि जादों आरो देरहागोनथारनि मोनसे मिजिंखौ लानानै आङो दिनै नैबेयाव उदां बिजाथि महरैसो गसंनाय जादों। आच्छा नों थारैनो दिनै जोङो जोंनि लामा दालां बा बायदिसिना माने डेभेलपमेन्टनि खामानि मावब्लाल' डेभेलपमेन्ट जायो बियो जानो हाया। दिनैनि गोदान जेनेरेसना, इयं जेनेरेसना मोनसे गोदान कनसेप्टजों दिनै केन्डिडेटफोरखौ सायख'नो नागिरदों, केन्डिडेटफोरखौ सापर्ट होनो नागिरदों। बे जाहैबाय जाय बिजाथिया दिनै लामा दालां बानायनायनि अनगायैबो जोंनि गामिनि समाज बेबस्था, सोलोंथाइनि बेबस्था बा गुबुन गुबुन बेबस्था, दा बेफोरनि सायाव देव जौगानायनि थाखाय जाय बिजाथिया खामानि मावगोन, दा बे बिजाथिखौसो बिथांमोना सापर्ट होगोन होननानै दिनैनि गोदान जेनेरेसना सिन्था खालामदों। ओंखायनो बे गोदान जेनेरेसननि सानस्रिजोंनो दिनै आङो खामानि मावनो आवगायबोदों। मानोना बिथांमोना आंनि सायाव फोथायनाय दङ। आङो दिनै केन्डिडेट महरै ओंखारदोंब्लाबो दिनैसिमहालागैबो आं सासे फोरोंगिरि, गंसे प्राइभेट स्कुलनि फोरोंगिरि, गिबियाव डाइरेक्टरमोन। आरो बिनि अनगायैबो दिनै आङो समाजनि गोबां खामानिफ्राव हेफाजाब होबोदों। बिदिनो सोलोंथाइ बिथिङानो जा बा समाज बेबस्थानि बिथिङानो जा, बेफोरावबो आं खामानि मावबोदों। दा बिनि थाखायनो दिनैनि इयं जेनेरेसना आंनि सायाव मोनसे फोथायनाय लाखिदों जे बिथाङा गुबुन गुबुन जौगालु खामानिनि अनगायैबो थारैनो जोंनि समाजाव ओंखारनाय माखासे बेले बेसे जोंनि माने जोंनि फिउचार जेनेरेसनफोरनि बे आखल आखु दानाय, जोंनि गामिनि समाज बेबस्था, सोलोंथाइ गुबुन गुबुन बिथिङावबो खामानि मावगोन होननानै बिथांमोना आंनि सायाव फोथायनाय लाखिदों। आरो आं बे कनसेप्टजोंनो खामानि मावनो थाखाय आवगायदों। सोंफिनदो। उदालगुरि जिल्लानिफ्राय बिपिएफआ बिथां धीरेन बर'खौ नोंसोरनि कख्लाबारि समस्तियावदि होबाय, बेवहाय नोंथाङा मा फोरमायगोन? जायखिजाया बिथां धीरेन बर' सारखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय मान होयो। मानोना बिथाङा जोंनि बिटिआर जे सुक्ति, बे सुक्तिनि सासे सिगनेटरि। आरो बिनि अनगायै बिथाङा गोलाव समनिफ्राय जोंनि बर' जाथियाव गोबां माने सेक्रिफाइस होबोदों। दा बेखायनो आङो बिथांखौ सनमान खालामगोन। खिन्थु दिनै बिथांखौ जोंनि कख्लाबारि समस्तियाव दैथायहरनायखौ
पलिटिकेल सिम्पल रावजों आं ओरैजाय बुंगोन माने OOF माने आउट अफ फर्मुला जाय फर्मुलाया गनायथाव नङा दा बिथाङा बबे राहाजों देरहानो हागोन मानोना बिथांखौ जोंनि बे समस्तिनि रायजो राजाफ्रा सनमान खालामोब्लाबो नाथाय बेवहाय बिजाथि महरै गनायनो एसे उसुबिदा मोनबाय दङ आरो बिनि अनगायैबो जिहेतु जोंनि इउपिपिएलनि केन्डिडेटखौबो जोंनि रायजो राजाफ्रा साबजानाय मोनाखै ओंखायनो देरहानांगौनि सार्थआव बिथांमोना आंखौ नारसिनदोङो बिथांमोना खावलायदोङो आरो गले गले खावलायनायनि थाखाय आङो दिनै उदां बिजाथि महरै गसंनो थियारि जादों फैगौ 18 मार्च खालि आङो नमिनेसन होनाय जागोन मोजां सोंथि खालामदों नोंथाङा जोंनि नैबे 22 नं कक्लाबारि समस्तिनि जिथु रायजो राजा बे रायजो राजाफोरनि सानस्रि आरो गुबुन समस्तिनि रायजो राजाफोरनि सानस्रिया माने कमप्लिटलि आलादा दिनै जोंनि नैबे समस्तिनि रायजो राजाफ्रा खालि नैबेखौल' सिन्था खालामदों जे पार्टिनि जेबो फाराग लाखियाबालासिनो जायखिजाया जोंनो बर'नि देरहानांगौनि सार्थआव ओनसोलनि सार्थआव माने बिजाथि मोजां नांगौ आरो बे बिजाथिखौ नोजोर होनानैसो दिनै बे जोंनि ओनसोलनि रायजो राजा भटार्स बिथांमोना बे माने थिरांथा लादों दा ओंखायनो आं सानगोन जे आं दहाय बुंनाय बायदि जिहेतु पार्टिखौ नोजोर होनानै जोंनि भटार्सफ्रा भटार्स होनो नागिराखै भट होनो नागिराखैब्ला बेवहाय सोरनिबा बुथ कमिटि सोरनिबा प्राइमारि कमिटि सोरनिबा आनसलिक कमिटि बे जेबो दाने खामानियाव फैया होनना आंहा मोनसे फोथायनाय दङ आरो बिनि अनगायैबो आंखौ कुइसन फैगोन जे नोंथाङा सिनेमायाव नाम जादाखाय माने बे माबायावबो बे नामखौ लानानै नोंथाङा इलेक्सन दारायनो नागिरदों नामा होननानै बुंगोन खिन्थु आं बेवहाय बुंगोन आं खालि नैबेखौल' बुंगोन आंखौ सिनेमायाव ओंखारग्रा हिसाबै बयबो मिथियो हिसाबै बे मोखांखौ लानानै रायजो राजाफोरनि खाथियाव थांनायाव आंहा मोनसे सुबिदा जागोन आं बेखौल' साननानै लादों नाथाय आंखौ माने फैला हिसाबै साना हौवा जे रायजो राजाफ्रा भट होगोन बे नङा आं दहायनो बुंदों आङो बे ओनसोलाव नट अनलि बे ओनसोल आसलथे बुंनानै लानाय बायदि जायो आं गुबुन गुबुन ओनसोलावबो थांनानै गोबां समाजनि बायदिसिना बाथ्रा सोलोंथाइनि बायदिसिना बाथ्रा रायलायबोदों सावरायबोदों गोबां स्टुडेन्टफ्रा आंखौ लोगो हमफैयो आंजों रायलायफैयो दा बे बेलायावनो ओंखायनो रायजो राजाफ्रा आंनि सायाव मोनसे फोथायनाय लाखिदों आरो आं बुंदों दहायनो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनै पार्टिखौ नोजोर होनानै रावबो भट होआ केन्डिडेटखौ नोजोर होनानै भट होगोन दा ओंखायनो बिथांमोना बे मोननैबो हान्जानि जिहेतु केन्डिडेटखौ साबजानाय मोनाखै बेखायनो बिथांमोना बिकल्प नागिरदों अल्टारनेटिभ नागिरनानै बिथांमोना आंखौ नारसिनफैदों दिनै आं ओंखारफैदों दा बे हिसाबै आंखौ जिहेतु गोबां रायजो राजाफ्रानो सापर्ट खालामदों गोबां गोदान जेनेरेसना इयं जेनेरेसनफ्रा आंखौ सापर्ट खालामदों हिसाबै बिथांमोना प्राइमारि लेभेलाव खालामदोंबा आं गामि लेभेलाव कमिटि दानानै माने देरहानो थाखाय नाजागोन आं नोंथांमोननो बुंदों रिजाल्टनि उनाव नोंथांमोना नुगोन बेवहाय सोर देरहासार जायो आं बे कनफिडेन्सखौ लानानै गेलेनो नागिरदों माबायदि आंनि अभार कनफिडेन्स नङा दिनै रायजो राजाफ्रा आंखौ बुंफैबाय दङ खावलायबाय दङ गोबां निउ जेनेरेसनफ्रा आंखौ बुंबाय दङ जे नोंथाङा गोदान जेनेरेसननि कनसेप्टजों जिहेतु दिनैसिम समाजाव खामानि मावबाय दङ ओंखायनो बे जोंनि कनसेप्टजों नोंथाङा देरहालांनानै लामा दालां बायदिसिना बानायनायनि अनगायैबो निउ जेनेरेसननि इयं जेनेरेसननि जिथु कनसेप्ट जे समाजाव गोबां खामानि मावनो गोनां दं सोलोंथाइनि थाखाय खामानि मावनो गोनां दं जोंनि समाज बेबस्थानि थाखाय खामानि मावनो गोनां दङ जे जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो माने आखल आखु दानो गोनां जोंहा माखासे खामानि दङ बे खामानिखौ नोंथाङा मावनो हागोन होननानै आंखौ नारसिनफैदों आरो देरहानायनि उनाव बिथांमोननि कनसेप्टजोंनो आं खामानि मावनो दावगालांगोन आदसा नोंथांनि आंथ' सानदों माने बेखौ आं जुजिनाय होननानै बुंनो लुबैयाखै आरोखि बिथांमोना खोब मोनोब्ला सासेया माने 2000 सासेया माने 5000सो भट मोनगोन आरोखि दा जोंनियाव बिथांमोना 2000 आरो 5000 मोनोब्ला आङो 24,000 22निफ्राय 24,000 आङो भट मोननो थांबाय दङ आरो जोंनियाव जुदि जोंनि बे समस्तियाव देरहानो गोनांब्ला बर'जों जुजिनानै देरहानो गोनांब्ला जोंनो बेखिनि भटखौ नांथारगोन आरोखि बेथ' आंनि कनफिडेन्स आं दहायनो बुंखादों आरो देरहानायखौ रोखा जुदि आं सावगारिखौ नुवाब्ला बेवहाय माने आनला खानला गोदाव सोराव आं इन्डिपेन्डेन्ट गसंगोन नामा निस्सय गसङामोन आं दहायनो बुंदों रायजो राजाफ्रा आंखौ नारसिनदों गोबाङानो फन खालामबाय थादों आरो सिगांनिफ्रायनो बुंबोबाय दङ बे हिसाबैनो आं सिगांनिफ्रायनो थियारि जाबोदों बेयो आंनि दिनैनिल' सानस्रि नङा बे गोलाव समनिनो मोनसे आंनि माने थांखि आरो सानस्रि
बे रायजो राजाफोरनि बुंबाय थानायनि थाखायनो आङो गोलाव समनिफ्राय थियारि जानानै दिनै बे महरसिम मोनफैदों। सरकार फैजानाय लुबैनायनि खोथायाथ' उननि बाथ्रा। दिनै माने सरकार दानायनि उनावहाय गोबाङानो माने गोबां मावबाय होननानै बुंना लायो। जाय सरकार दायाखै बिथांमोन मावैखौ जों गासिखौबो मावजोबगोन होननानै बुङो। दा बे बेलायाव माने सोरखौ फैजानो लुबैदों सोरखौ फैजानो लुबैयाखै आं सानाखै। खिन्थु जाय सरकारा फैयो आं बेजोंनो थांनो थाखाय थियारि। आरो जाय सरकारा माने फैगोन बिथांमोना दिनै जेसेबांखिनि मावदों बिनिख्रुइ उनाव साबसिन मावलांबाय थाथों होननानै आं खावलायगोन।